সীমাহীন গাফিলতি ধিক অসম আৰক্ষী ধিক ধেমাজি আৰক্ষী ন্যায় বঞ্চিত ধেমাজি সকলো জল পটপট অথচ কৰ্তব্য নিষ্ঠাৰ প্ৰতি ন্যূনতমো দায়বদ্ধতা নাই ধেমাজি আৰক্ষী অসম আৰক্ষীৰ আৰু खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ लानानै आं फैलायबाय स' बे गोदान मोनसे भिडिअखौ आसा खालामबाय नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअसखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोसेनो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो स' बे भिडिअसनि गेजेरजों आं जोबोद दुखुनांथाव फोरमायनो सानो जोंनि बर' हारिनि थाखाय स' 2004 मायथाइयाव जालांनाय जाथाय 15 आगस्ट माने alfaya माने बमा berfuhwnai थेर बेथेर खालामदोंमोन गथ'फोरखौ लोगोसेनो आइजोफोरबो सानैसो दुखु मोनदोंमोन स' बेखौनो माने मैयायो उदां खालामबाय आरोना माने निजिनि माबा थाबानायखौनो आरोना माने जाथायखौ मिथिखानानै दाय थानायखौनो माने उदां खालामबाय नाथाय जोंनि बर' हारियाव मानो दालागैनो उदां जायाखै ndfb आदामोनखौ उदां खालामनाया गोनांथि मा जोंनि बर' हारिया माने खौसेथि गैया नामा मानो बिदि जानो मोनखो दिनै बे मोनसे सोंलु जाखांदों आरोना माने जोंनि बर' हारिया गादब जानायसो नामा माने आफाखियाव दोनजानाय बायसासो जाबाय जिहेतु माने गथ' फरायसाफोरखौनो बेफ्रुहोनानै थेर बेथेर थैनायखौनो माने बहनबाय आरोना जेबो दाय गैया होननानै स' जोंनि बर'फोरा होमबा मानो दासिमबो बिदि जागासिनो दङ बे मोनसे सोंलु जागासिनो जोंनि बर' ndfb आदामोनखौ गासैखौबो बहनजोबनायनि थिरांथा जों बर' हारिया खौसे जानांगौ होमब्लासो जोंबो जोंनि बिदिखौ मोनगोन बर' हारि जेनेबा ndfb आदामोन गनायखौ स' खौसेथि जा जोंनि बर' हारिया बिराद गादब जानानै दङ बे मोनसे सोंलु जुदि alfaयानो गथ'फोरखौनो बेफ्रु होनानै बमाजों लोगोसे बेनो जुदि दाय गैयालासिनो उदां जादोंबा जोंनि बर' हारिया मानो जानो हाया बे मोनसे सोंलु जानानै फैयो स' नोंथांमोननियावबो गोसोआव सोंलु जानो हागोन जोबोद दुखुनांथाव मिथिगोना जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' हारिया नाथाय दाबो माने गनोनो हाया আছিল 2004 চনৰ 15 আগষ্ট সময় পুৱা 9:30 বজাত ধেমাজি কলেজৰ খেলপথাৰত স্বাধীনতা দিৱসৰ পতাকা উত্তোলনস্থলীত সমবেত সকলো ধেমাজিৰ কণকণ শিশুসকলে পেৰেডত অংশ লৈ ৰাষ্ট্ৰীয় পতাকাৰ তলত সমবেত হৈছিলহে মাত্ৰ আৰু তেতিয়াই পূৰ্বৰে পৰা পতাকা উত্তোলনস্থলীত সংস্থাপন কৰি ৰখা বোমাৰ প্ৰচণ্ড শব্দত সিঁচৰতি হৈ পৰিছিল কণকণ 10 শিক্ষাৰ্থীৰ লগতে 3 মহিলাসহ ভিন্নজনৰ শৰীৰৰ অংগ প্ৰত্যংগ আৰু ইয়াৰ পাছত অসম আৰক্ষীয়ে আৰম্ভ কৰিছিল বোমা বিস্ফোৰণ কাণ্ডৰ তদন্ত প্ৰক্ৰিয়া তদন্তৰ নামত তদন্ত কৰা আৰক্ষী बेयो मोनसे सोंलु जोंनि बर'नि खौसेथिया बहा जोंनि बर'नि इनाया बोरो बे मोनसे सोंलु जानानै दङ नोंथांमोनाबो एसे सोंलु मोनगोन जुदि साननाय दङबा बर'नि बिर जोहोलावफोरखौ मानो दासिमबो उदां खालामाखै गावनि भुल सिकार जानायावबो मानो दिनै सिमान जानायावबो मानो उदां अख्राङाव फैखो बेबो मोनसे सोंलु जानानै फैदो সমগ্ৰ ৰাজ্য কপোৱা ধেমাজিৰ বোমা বিস্ফোৰণ কাণ্ডত জড়িত থকাৰ অভিযোগত ইতিপূৰ্বেই দোষী সাব্যস্ত হোৱা মহিলাসহ 6 আলফা কেডাৰ जोंनि बर' हारिया मैयानि बे भिडिअसखौ नुनानै बेनि सायाव सोंनो आरो मिथिनो रोंगोन दा बे भिडिअसनि गेजेरजों बे भिडिअसनि गेजेरजों नायनानै ला दुखु मोनगोन बयबो स' जोंनिनो बर'फोरा दिनै जेलावनो दंगासिनो नाथाय बमाजों बेफ्रुजानाय गथ'फोरनि दाय गोनां बिथांमोनानो दाय गैयालासिनो होननानै हमजानो थाबाय स' आं बे भिडिअसनि गेजेरजों बारा फोलावनो साना दुखुखौथ' मोनखागोन बर' हारिनि फिसा बर' हारिनि थैजों जोनोम मोननाय थेवबो नाथाय बिसोर गबाय जोंनियासो दालासिमबो गवाखै जोंनि गोदोर लिडारफोराबो मा सानो मा मायो बेखौ बुजिला नाथाय सख'नांगौ जोंनि ndfb आदामोनखौ लोगोसेनो बे आंनि मोनसे रिक्वेस्ट प्लिज अननानै बिथांमोनखौ ndfb आदामोनखौ बहनदो जेलनिफ्राय जाहाथे बिसोरनो जुदि गदोबा जोंनि बर'आ मानो गवा स' नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअसखौ लाबोनाय जाबाय बारा फोलावनो साना बिदिबा भिडिअसखौ नायनानै ला অৰবিন্দ ৰাজখোৱা সেনাধ্যক্ষ পৰেশ বৰুৱাই ৰাজহুৱাভাৱে স্বীকাৰ কৰিছিল আৰু ইয়াৰ পাছতো কেৱল নিষ্কৰ্মা মনোবৃত্তিৰ বাবেই ইয়াৰ লগত জড়িতসকলক দোষী সাব্যস্ত কৰিব পৰাকৈ সাক্ষ্য প্ৰমাণ সংগ্ৰহ কৰিব নোৱাৰিলে ধেমাজি আৰক্ষী আৰু অসম আৰক্ষীয়ে আছিল 2004 চনৰ 15 আগষ্ট সময় পুৱা 9:30 বজাত ধেমাজি কলেজৰ খেলপথাৰত স্বাধীনতা দিৱসৰ পতাকা উত্তোলনস্থলীত সমবেত সকলো ধেমাজিৰ কণকণ শিশুসকলে
পেৰেডত অংশ লৈ ৰাষ্ট্ৰীয় পতাকাৰ তলত সমবেত হৈছিলহে মাত্ৰ আৰু তেতিয়াই পূৰ্বৰে পৰা পতাকা উত্তোলনস্থলীত সংস্থাপন কৰি ৰখা বোমাৰ প্ৰচণ্ড শব্দত সিঁচৰতি হৈ পৰিছিল কণ কণ 10 শিক্ষাৰ্থীৰ লগতে 3 মহিলাসহ ভিন্নজনৰ শৰীৰৰ অংগ প্ৰত্যংগ আৰু ইয়াৰ পাছত অসম আৰক্ষীয়ে আৰম্ভ কৰিছিল বোমা বিস্ফোৰণ কাণ্ডৰ তদন্ত প্ৰক্ৰিয়া তদন্তৰ নামত তদন্ত কৰা আৰক্ষী मोननिसिम आंनि बुंनाया बेखिनियानोमोन जोंनि बर' हारिया बे भिडिअसनि गेजेरजों मा बुंनो सानो आरो बर' मानसि सुबुंफोरा मा होननो सानो अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन जुदि गोरोन्थि जादोंबा आं निमाहा होनो हागोन स' जोंनिनो एक्स ndfb आदामोन जा जोंनि बर' हारिनि दायगियावनो सोजादों जेलाव स' बिथांमोनखौ बख'नायाबो जोंनि गोनांथि मानो होनोब्ला बिसोरनो गदोंबा जोंनि बर' हारियावबो गनांगौ स' जोंनि गिदिर गोलावफोराबो एसे सानदो जाहाथे जोंनि एक्स ndfb आदामोना गासैबो उदां जायो स' बे भिडिअसखौ हायोब्ला बांसिन शेयार खालामनानै हो जाहाथे मिथियो स' गोरोन्थि जुदि नुदोंब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर बेनो आंनि खावलायनाय दिनैनि भिडिअसआ बेखिनियानोमोन जुदि बुंनाय देखायनायाव गोरोन्थि जादोंबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय